बड' इनभेस्टार चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ जाबाय सिम्पोल SIP खालामनानै मान्थलि SIP खालामनानै जों माबायदि गिदिर एमाउन्ट बानायहैनो हायो। हमना ला नोङो 500 रां मान्थलि SIP नोङो 500 रां मान्थलि SIP नोङो खालामनानै बोरै नोङो बेखौ गिदिर एमाउन्ट बानायनो हायो, बेसेबां बोसोर नांगोन बेखौ केलकुलेट खालामनो थाखाय आं केलकुलेटर अपेन खालामबाय। दा जोङो गोबां लवार क्लास फेमिलि जोंनि बर' हारियाव दङ। बिदिब्ला जोङो लवार क्लास फेमिलिया जोङो फैसा इनभेस्ट खालामनानै फैसा रां जमा दोनथुमनायनि जेबो नलेज गैया। बिदिब्ला जोंनि सानफ्रोमबोनि इनकाम खालामनाया जानाय लोंनायावनो जोंना दिनाव 400 मोननाय जितु इनकाम बियो जोङो बेखिनि मावनानै मोननाय माने दिननि हाजिरा जोंना सानसेयावनो गासिबो जायै लोङै 0 जाजोबनानै थायो। बिदिब्ला जों बे 400 रांनिफ्राय जोङो एसे फैसा जोङो दैलि दोनथुमनायनि मोनसे प्रसेसखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जुदि सोलोंनानै लायोब्ला 10-20 थाखा नोङो सानफ्रोमबो मोनसे इनभेस्ट खालामनाय रां जमा दोनथुमनाय बे हेबिटखौ हुदाखौ जाय सोलोंनानै लायो, अब्ला जों सानसे समाव माने रांनि जेबो अभाब जानाय नङा। जों सानसे समाव गिदिर एमाउन्ट बानायनो हायोब्ला जों सानसे समाव गावखौनो गोजौ लेभेलाव लांनो हानायनि मोनसे राहाखौ निजेनो बानायना लानो हानाय जागोन। बिदिब्ला जोङो नायनि माबायदि बे केलकुलेटरा जोङो लवार क्लास फेमिलिनि बा गरिब गुन्द्रानि जितु थिंकिं आरो इनकाम, बे इनकामा एसेबां इयारलि एसेबां इनकाम खालामनो हानाय सक्ति बा बोलो गैया। फ्राय इयारलि बोसोरसेयाव जोङो फ्राय 1 लाख, फ्राय 1 लाखनिफ्राय 2 लाख, 1 लाखनिफ्राय 2 लाख बेबायदि जोङो इनकाम खालामनायनि मोनसे अंक हिसाबै लाजायो। बिदिब्ला आङो बे प्रसेसखौ खोन्थानोसै माबायदि 500 बा 500 रां जोङो दोनथुमोब्ला जोङो माबायदि गिदिर रां जों जमा जाहैनो हायो जोंनि फिउचारनि थाखाय। बिदिब्ला SIP केलकुलेटराव आङो केलकुलेट खालामनानै खोन्थानोसै। 500 राङै जोङो मान्थलि SIP खालामगोन। जेन'बा मान्थलि SIP 500 होबाय, बेवहाय इनभेस्टमेन्ट पिरियडखौ आङो 10 बोसोरखौ देखायग्रोबाय। 10 बोसोराव बेसेबां जायो जोंनि इनभेस्टआ, एक्सपेक्टेड रिटार्न, एनुवेल रिटार्न्स बियो 15% खरि मोनो जों मिउचुवेल फान्डआव। आं मिउचुवेल फान्डनि बाथ्राखौसो बुंदों। मिउचुवेल फान्डआव गोबां मानसियानो फैसा इनभेस्ट खालामनो रोंनाय जाबाय। बे हिसाबै जोङो बयबो मिउचुवेल फान्डनि जितु प्रसेसफोरखौ जों सोलोंना लानानै मिउचुवेल फान्डआव फैसा दोनजायो ना दोनजाया बेनि प्रसेसखौ सोलोंना लानानै जों दोननो हायो। बिदिब्ला मिउचुवेल फान्डआनो 15% खरि रिटार्न होयो। 500 रां खरि दोनबाय, जेन'बा 15% खरि मोनोब्ला 10 बोसोराव बेसेबां रिटार्न होगोन आं केलकुलेट क्लिक खालामना होनोसै। बेवहाय केलकुलेटआव क्लिक खालामना होयोब्लानो बेयो जोंनि रिटार्नआ बेसेबां जागोन बेखौ देखायसिगोन। बेवहाय एसे प्रब्लेम ओंखारदों नामा? गोदानै बहायफिननांसिगोन। बेयाव 500 राङै 10 बोसोर आरो बेवहाय 15% खरि रिटार्न, एनुवेल रिटार्न बेखिनि आङो केलकुलेट खालामनानै खोन्थानोसै। केलकुलेटआव क्लिक खालामबाय आं। दा बेसेबां ओंखारखो नायदो। जोंनि एमाउन्ट इनभेस्टेडआ जोङो रां जमा दोनथुमनाया 60,000 जमा जायो। बिनिफ्राय एक्सट्रा गेइन रिटार्न मोननाया, जोङो प्रफिट मोननाया 80,000 जायोफ्रामो, बा 79,000, 79,329 बेबायदि जोङो इनकाम जायो। जोंनि 60,000 इनभेस्ट खालामनायनिफ्रायसो रिटार्नआ बांसिन मोनबाय बै 10 बोसोरसिमाव दोननायाव। बेनिफ्राय गासै राङा जायो 1,40,000 खाथियावहाय। नैबे 1,40,000 खाथियाव जायो। बिदिब्ला 10 बोसोराव जोंनि 500 खरि दोननाय राङा जुदि 1,40,000 जायोब्ला, बेनि जुदि जोङो लं टार्म दोनलाङोब्ला बेसेबां रां जमा जाहैयो बेनि केलकुलेसनखौ नैबेयावहाय जोङो मोनसे सिरियाल नुनो मोननाय आं बेयाव देखायनोसै। 15% खरि जोङो जुदि इयारलि रिटार्न मोनबाय थायोब्ला 10 बोसोराव जोंनि 500 थाखा दोननाया 1,40,000 जायोब्ला 5 बोसोराव 40,000 जायो, 8 बोसोरावहाय 9 लाख जायो, 9 लाख लायनो 90,000 जायो, 10 बोसोरावहाय 1,40,000 जायो आरो 12 बोसोरावहाय 2 लाख जायो। बेबायदिनो नायलांबाय थानो हायो। 18 बोसोराव 5,50,000, 20 बोसोर दोनोब्ला जोङो 7,60,000, 22 बोसोर बेबायदिनो 2 बोसोर एसे बारायनायावनो जोंनि फैसाया बेसेबां बारायो? 10,40,000 फैसा जोङो नुनो मोनो बे समाव। आरो जुदि
नोङो बोसोरथाम बारायदेरबावबाय जेनेबा 25 इयार्स 25 बोसोर जुदि जोङो बिदिनो दोनलांबाय थायोब्ला 16 लाख फैसा जाहैबाय नोंनि टटेल इनभेस्टेड आरो रिटार्नजों जाबजों 16 लाख 40,000 बेबायदि जों रां नुफैयो। बेखौनो जुदि आरो नोङो रेगुलार दोनलांबाय थायोब्ला 28 बोसोराव 28 बोसोराव 500 खरि 25 लाख 90,000 बेबायदि मोनसे गिदिर एमाउन्ट नुहैयो। बेनिफ्राय 30 इयार्ससिम जुदि नोङो इनभेस्ट खालामलांबाय थानो हायोब्ला 35 लाख नोङो माने गिदिर एमाउन्ट नुहैयो नोङो। बेबायदिनो 35 इयार्ससिम जुदि नोङो दोननो हायोब्ला सानसे समाव नोङो नोंनि एजआ जेन'बा 60-65 बोसोर जुदि बेबायदिसिम नोङो बेखौ नोङो इनभेस्ट खालामलांबाय थानो हायोब्ला सानसे समाव नोंनाव 74.3 लाख बेबायदि गिदिर फैसा बानायहैनो हायो। 74.3 लाख 74.3 लाख बेबायदि गिदिर एमाउन्ट नोङो बानायहैनो हायो। बिदिब्ला जोङो हेबिट खालामोब्लासो बेबायदिखौ जोङो इजि मोननानै लागोन। जोङो 35 इयार्ससिम दोननो हानाय केपासिटिया थानांगोन। जोङो बेखौ धैर्य लानानै दोनलांबाय थानांगोन। बिदिब्ला सोरबायदि मानसिया दोननो हायो। जायनि एजआ 25, 30 बेबायदि एजनि सासे सेंग्रा बा सेंग्रा मानसिया इनभेस्टनि जुदि भेलुखौ मिन्थियोब्ला बियो 30 बोसोरनि जुदि एजनि मानसिया जुदि दोनलाङोब्ला सानसे समाव 65 बा 60 इयार्ससिम बियो बेखौ नोङो 60 इयार्ससिम जुदि दोनलांबाय थानो हायोब्ला सानसे समाव नोङो रांनि अभाब जानाय नङा। गावबा गावनिनो फिउचारनि मोनसे मोजां नोङो डेभेलप खालामना लानो हागोन जिबनाव। बिदिब्ला जों सोलोंखांनायनि उनावसो जोङो इनभेस्ट खालाम। सोलोंखांनायनि उनावसो इनभेस्ट खालाम। नङाब्ला जोङो इनभेस्ट खालामनायनि नलेजखौ लाग्रोआबा जानला मोनला इनभेस्ट खालामब्ला जोङो बेबायदि जोङो माबायदि दोननाय प्रसेसफोरखौ सोलोंना लाग्रोनांगोन। बेनि उनावसो जों इनभेस्ट खालामनो हायो। बिदिब्ला सिम्पोल भिडिअ दिनै आं बेखिनिखौनो केलकुलेट खालामनानै खोन्थाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।